फिन मुस्लिम हौवानि मोजां मोननायनि फानाव नांदों सासे बर' आइजोआ। मुस्लिम सेंग्राया गोदै गोदै रावजों फुस्लायनानै लाना खारदों सासे हाबा जाखानाय बर' आइजोखौ। गहपुर हालामनि सिङाव थानाय 2 नं रंपुर गामिनि थागिबि मंगलसिं ब्रह्मनि बिसि रहिला ब्रह्मआ थांनाय 14 खालार सनिबार सानखालि जयदुवार कलेजाव फिसाजोनि एडमिशन लानो होननानै ओंखारलांदोंमोन। बे खाबुखौनो लानानै खारदों होननानै फोरमायदों नखरनि सुबुंफ्रा। नखरनि सुबुंफ्रा नागिरसेयावबो मोनैयाव गहपुर पुलिस थानायाव लाभ जेहाद केस होनाय जाबाय होननानै फोरमायदों। जेरावखि थाया रहिला ब्रह्मखौ न'आव फैफिननो खावलायहरदों नखरनि फिसाजो फिसाज्ला, गावनि असे हौवा आरो नखरनि बाय बाहागि, गामिनि रायजो राजाफ्रा आरो सोरबा बहाबाफोर नुसनबायोबा नैबे मबाइल नम्बराव फन खालामनानै खोन्थाहरनो खावलायहरदों नखरनि सुबुंफ्रा। मबाइल नम्बर 8761988957। दिनै आङो बे रादाबनि गेजेरजों फोसावगोन। मानो होनब्ला आंनि बिसिया थांनाय बुंनो थाङोब्ला नैबे गोदान बोसोर जानुवारिनिफ्रायनो माने बेनाव मोनसे भाइरास हाबनाय बायदि जादों। दिनै बे भाइरासखौ माने डाइरेक्टलि आङो लाभ जेहाद होननानै आं बुंनो नांगोन आरो आङो लाभ जेहाद केसबो होनाय जाबाय। डिस्ट्रिक्ट लेभेलसिम आं केस होदों। जेरैखि जाया बियो माने हमजागोन आरो सोरबाफोर माने बेयाव लाभ जेहाद नैबे माने केसाव माबा मोजां मोननाय दंबा थाब मदद खालाम आंखौ। आं सानो आंनि बिसिया माने दाख्लै गेजेरावबो एसे प्रब्लेम खालामदोंमोन। बे बांगाला माने बेनो बेखौ ओरैबायदि बुरखायबाय, माने ओरैबायदि फोथायथि होबाय, खिन्थु बियो सानसेबो मालाबाबो लोगो मोनलायफेराखै। आरो आंनि बिसिया माने जेबो रोङा, बे न'आवनो थाबाय थायो, माने जेरावबो थाङाबो, जेबो खालामफेरा माने। ओमफ्राय दिनै आं बेखौ ओरैबायदि आलो गोजोन अननानै सना बायदि माने दावदै बायदि अननानै जायोमोन। ओमफ्राय बेबो आंखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन। ओमफ्राय बियो हरखाब नैबे जानुवारिनिफ्राय मा जाखो मिथिया, माने फाग्लि बायदि माने हारसिं बबेबा मोनसे दुनियाव थांनाय बायदि जादों आरोखि। ओमफ्राय बेयो मोनसे लाभ जेहाद, बियो माने बेखौ बिराद गाज्रि फोथायथि खालामनानै फाग्लि खालामदों। फाग्लि खालामनानै दाख्लै माने 14 थारिख माने सुनिबार ना मामोन, माने जयदुवार कलेजाव फार्स्ट सेमिस्टारनि एडमिसन जादोंमोन। बे समाव आं फिसाजोखौ लानानै एडमिसननि थाखाय थाङोब्ला बे खाबुखौ लानानै बियो बै बांगालजों माने खारदों आरोखि। ओमफ्राय बांगालजों रायलायनाया गोबाव जाबाय। ओमफ्राय बियो माने बे बांगाला माने बेनो फैसा थाखानि जेबो खोथा गैया। आं नोंखौ गोसो बायदि माने बिल्डिंआव दोनगोन, थाखानसेयाव उन्दुहोगोन होननानै माने फैसा नांगौ नामा होननानै माने दा खेबसे 3000 थाखा सोना हरदों आरोखि। दा बे फैसाखौबो न' खाथिनि सासे जोंहा मादै होननायनाव सोना हरदों। ओमफ्राय उनाव बे खिथाना होनायाव आं चेक खालामदों सेख'नानै, ओमफ्राय आं फैसाखौ मोननाय जादों। ओमफ्राय आं सेख'नानै बिनि मबाइलजों रायलायबाय थानायावबो आङो सेख'दों। ओमफ्राय बे नाम्बारखौ आं मोननाय जादों। ओमफ्राय बे दिनै आङो सासपेक्टेड मोनसे माने बे लाभ जेहाद केसाव आं बेखौ होनाय जाबाय आरोखि। ओमफ्राय बे केसा माने जोबोर गिदिर केस। बे केसनिफ्राय रावबो बारग'आ। आं सानो माने बे निउसखौ रानिमायाबो नुदोंब्ला माने मोजां सिन्था खालामनानै फैफिननाया मोजांखा, नङाबा बे केसनिफ्राय मालाबाबो बारग'आ। बे डाइरेक्टखा आरो। आंनि बिसिनि मुङा रहिला ब्रह्म। ओमफ्राय बिसि माबा फिसाजो ओमफ्राय आरो फिसाज्ला ओमफ्राय दङ। ओमफ्राय बे रहिला ब्रह्मनि बैसोआ 32सो जागोन आरोखि। ओमफ्राय सासेया BA फार्स्ट सेमिस्टार, ओमफ्राय सासेया क्लास 6आव फरायगासिनो दं आरो। बेखौ आङो दहायबो बुंदों, नैबे देग्लायनि बे बोसोरनिनो जानुवारिनिफ्राय बेबायदि जादों आरोखि। बे बांगालानो माने बेखौ बिराद गाज्रि, माने हरखाब माने मेन्टेलिटि, माने साइबारजों मेन्टेलिटि गाज्रि खालामदों आरोखि। बेखौथ' माने बेबो खिथायासै। ओमफ्राय बेबो माने ओरैबायदि माने सेक्रेट, माने इन्सटाग्रामजोंसो रायज्लायो। इन्सटाग्रामानो 10-12थासो दङ। ओमफ्राय दा माने
बे इन्स्टाग्रामखौबो सेस ब्लक खालामजोब्बाय बन्द खालामजोब्बाय ओमफ्राय मबाइलाबो सुइच अफ जाबाय माने बे देरहानाय बायदि जाबाय लोगो मोननानै साक्सेस जाबाय नालाय सेस बन्द खालामजोब्बाय बियो ओमफ्राय दा माने आं जेनबाय नालाय दा माने गावहा देरहाबाय आरो बेबायदि सानना लादों आरोखि दाथ' माने बे गुवाहाटियाव दं बायदि माने डाइरेक्ट सासपेक्टेड माने गुवाहाटियाव दं होननानै माने बेखौ सासपेक्टेड जादों ओमफ्राय दाथ' आंनि फैफिननायनि खारना बेनो आं दिनै निउसावबो गसंनाय जादों गसंनायनि मेन खारना जाहैबाय दाख्लै फिसाजोमोनखौ आं खोथा बुंनाय समाव बिसोरो माने जोबोद दुखु मोनदों ओमफ्राय आंबो माने जोबोद दुखु मोनदों दा माने रानिमाया हायोबा माने थाबनो माने फैथारथों होननानै आं सानना लायो ओमफ्राय आंनि बिहाव बिखुनजोआबो बहुद बुंदों आरो आंबो बहुद गोथौयै सिन्था खालामदों फैथों फैना थाफैफिनथों समाजाबो आंखौ राय होदों समाजाबो गनायगोन ओमफ्राय आंबो माने आं गनायना लागोन होननानै सानना लादों आरोखि ओंखायनो आं रिकुवेस्ट खालामदों निउसनि गेजेरजों फैफिनथों फैफिनबा आं बोजबना लागोन आंनि न'खराव आं बिसि फिसा जोंहा बिसि फिसाय माने जिउआव माने दावराव जाफिननायनि रेकर्ड गैया आरो बयबो आंखौ समाजनि मानसिफ्रा मिथिगौ माने बिराद धैर्यथा मानसि होननानै आरो आं बेखौ सना बायदि माने अननानै जाबोदों रावबो बुंनो हाया आंखौ खिन्थु दिनै माबायदि बुब्लियाव बिनि मेलेमा बेबायदि जाखो आं मिथिया आं बेखौ बावाखै बे मानसिया आङो बेखौ टिउमार बेमारनिफ्राय अपारेसन खालामनासो लाबोदों ओमफ्राय केटलानिफ्राय लाबोनाय जादों दा डाक्टाराबो बुंदोंमोन बेखौ बियो एसे गोबावसिम मोजां माबा खालाम होननानै खिन्थु बिनि टाइमानो जायाखैमोन बियो दिनै आं बे थैगोन होननासो सानना लादों माने बिजों थाङोबा बिनिफ्राय आं बासायनो थाखाय आं बिनि केसखौ बिराद गिदिर माबा खालामदों हायोबा रानिमायाथ' डाइरेक्ट नुयोबा माने फैनाया मोजां आरो जोंनि बर' मानसिफोरा आंखौ हेल्प खालाम माने नङाबा मानसिया गाज्रियानो जाथों खिन्थु आं जिउखौ बासायनो सानदों माने जिउखौ बासायनो सानदों बे थैगोन नङाबा बे डाइरेक्ट खोथाखा आरोखि बेमार दं माने बेमार माने अपारेसन खालामगोदान नालाय ओमफ्राय बियो बेनाव प्रब्लेम जागोन आं बेखौ सन्देह लादों आरोखि आंनि खावलायनाया बेनो माने रानिमाया फैफिनथों रायजो राजा गामिनिफ्रायबो बयबो गनायदों ओमफ्राय समाजफ्राबो बुंदों फैफिनथों होननानै बुंदों ओमफ्राय आरो बेबायदिनो बहाबाफोर नुसनोबा अननानै रायजो राजाफ्राबो आंखौ मदद खालाम मानो होनबा मानसिनि जिउआव बिराद दुखुनांथाव जाथाया बेबायदिनो जायो जों मदद खालामलायनांगौ दिनै जाय सुबुङा आंखौ मदद खालामगोन बेखौ आं इसोर बायदि आं साननानै लागोन होननानै बुङो आरोखि आं